बे समाव आङो एसएम निउसनि जानानै बर'नि सासे मुंदांखा आइजो जायखौ जों गोबाङानो मिथिगौ हयथ' गोबाङा मिथिया बिथाङा जादों बर' सावथुननि राइटार डिरेक्टर प्रडिउसार एक्टर रजनी बसुमतारी बे समाव बिथाङा आंजों दङ बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय आं बिथांनि खाथियाव फैदों गिबियावनो नोंथांखौ एसएम निउसाव बरायबाय साबायखर आচ্ছা गिबियावनो नोंथांनियाव आं मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों नोंथांखौ ससियेल मिडियायाव जोङो थाइलेण्डआव मालाबा नुयो मालाबा दिल्लीयाव नुयो मालाबा माने जोंनि आसामावबो नुयो बड'लेण्डआवबो नुयो आथिखालाव नोंथाङा बहा थायो आं ओरैनो बेसआ दायो चियांमाइ थाइलेण्ड मानोना बेयाव आंनि हासबेन्डहा पस्टिं बे बिथाङा गभर्नमेन्ट अफिसार स' बिनि थाखायनो बिथांनि खामानिनि थाखायनो बोसोरब्रैनिफ्राय जों थाइलेण्डआव थानाय जादों नाथाय जिहेतु आंनि हाबाया बांसिन बर'लेण्डआव आरो इण्डियायाव गुबुन जायगायावबो बिनिखाय आं थाबायबाय थानाय जायो आरो बिनिखायनो हयथ' आपडेटफोरखौ नुबाय थायो आं माब्लाबा बम्बेआव दिल्लीयाव आसामाव गुवाहाटीयाव बेनो आरो खार'ना आচ্ছা नोंथांनि जोनोम जायगाया बहा जोनोमाथ' सिलापथारमोन सिलापथार एखेबारे माबा खाथियाव अरुणाचल खाथियाव नाथाय आं उन्दैयावनो जोंहा आइ आफामोना खारबोनानै माबायाव राङापारायाव थाबाय बिनिखाय राङापारायानो आंनि जोनोम स्थान होननानै गोबाङा मिथियो एक्चुअली जोनोमा बेयाव नङामोन देरदोंमोन राङापारायाव जोनोमा सिलापथारावमोन आচ্ছা नोंथाङा मा बिजोङाव फरायनाय मिडियामा आसामिसमोन मानोना जों जेरै आं बुंबाय एसामिस मिडियामाव फरायब्लाबो नोंथाङा माने इंलिसखौ जेरैबायदि बुङो एसामिस मिडियामाव फरायनाय बायदि ना उनाव सोलोंनायसो भाषा इंलिसखौ राङापारायाव देरनाय हिसाबै राङापारायाव जोंहा बर' मिडियाम स्कुल गैयामोन बे समाव टाउन खाथियावमोनथ' जोंनि गामिया गामि भितोराव हादानाव बर' मिडियाम खुलिहांबायमोन स्कुल नाथाय राङापारा टाउन ओनसोलाव गैयामोन बेनिखायनो मा होनो आसामिस मिडियामाव फरायनाय जाबाय आচ্ছা नोंथाङा जे बावैसो सिगां बर'नि सावथुन जायखौ दासि जोलैखौ जे रिलिज होबाय आচ্ছা बेखौ नोंथाङा माब्ला रिलिज होया रिलिजआ बे सेप्टेम्बर बे मासावनो 3 तारिखाव जागायजेननाय माबानि बिजनीनि फस्लाबारि जायगायाव गामियाव आচ্ছা बे जोलै सावथुनाव बेनि माने काहिनिया माने माखौ लाना नोंथाङा लिरदों बेखौ बेनि सल'आ जोंनि सावथुननि सल'आ 90s निफ्राय आरम्भ खालामनानै जिथु बर' मोनसे सोमावसारनाय जादोंमोन जोंनि सेंग्राफोरा ओंखारबोनानै बे समाव बेखौ काउन्टार अपारेशन समाव माबानि गभर्नमेन्टनि फोर्सफोरा जेरै दमन खालामदोंमोन बे दमन नीतियाव जोंनि सेंग्राफोराथ' एसेबां बिसोरथ' खारनो रोङो गुबुनाव थाहैयोमोन बा गावखौ सेफ दोननो हायोमोन नाथाय बे काउन्टार अपारेशनाव बिसोरनि फेमिलिफोरा बिसोरनि परियालफोरा न'खरनिफोरा माबादि सहायनांबाय बेनि सायाव बे सोनारनानै बे सल'खौ लिरनाय जादों स्क्रिप्टखौ लिरनाय जादों आচ্ছা बे स्क्रिप्टखौ नोंथाङा माब्ला माने लिरजेना आं 2016 आव लिरजेनदोंमोन आं एसे स्ल'है लिरो लासै लासैहै सानै लिरो आं स' बोसोरनै नांबाय आंनो गेजेराव लिरनाय जाया माब्लाबा आं दोनथ'नाय जायो जेखौ इंलिशाव राइटार्स ब्लक होनना बुङो एकदम ब्लक जायो मानोबा थ' मास मोननै मोनथाम लिराबो जानो हागौ ओमफ्राय लिरफिनबाय बेबादिहै मथा मथि बोसोरनै लादों ओमफ्राय 2018 सेमोननि गेजेराव जोबनाय जादों ओमफ्राय फिल्म शुटिं खालामनाय जादों आচ্ছা बे जोलै सावथुनखौ नायनानै रायजो राजाफ्रा ससियेल मिडिया फेसबुकफोराव आरो नोंथांनि जे इउटिउब चेनेल बेवहाय गोबां कमेन्ट होदों आरो आंबो ट्रेलारखौ नायदों ट्रेलारखौ नायनानै माने जोबोद मोजां मोनदों दा बेवहाय नोंथांनि लुबैनाय बायदि बे सावथुना माने जादोंना लुबैनाय बादि जादों गोबाङा आंल' नङा आंजों लोगोसे गोबाङा ओंखारबोनानै गावनि टेलेन्टजों आंखौ सापर्ट खालामबाय हाबा मावफाबाय आरो गासैनिबो दुखु खस्थ'नि गेजेराव जिथु जाबाय
माबाया सावथुना जों साननाय बादि जादों होननानै जों बुंनो हायो गोरबोजों आरो दा बे सावथुना गुवाहाटी इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल बेयावबो दिन्थिगोन ओमफ्राय कलकाता इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलावबो खिन्थिनाय खुरां बेबादिनो दाब दाब जायगायाव माने बर' एरियायाव खिथिखाबाय रायजो राजाफोरनो बेनि अनगायैबो आंनि गोसोआ जादों आसामनि बाहेराव नेशनेल लेभेलावबो आरो इन्टारनेशनेल लेभेलावबो खिथिनाय जाहाथे जोंनि सल'फोरखौ जोंनि गेजेराव जि जादोंमोन बेखौ गुबुनाबो मिथियो बे आंनि मोनसे थांखि गुबुनावबो थांनानै सावथुनखौ खिथिनायनि आच्छा आब' जोलैनि जि ट्रेलार आं नायदों बेवहाय माने जितु लकेसन बे लकेसनफोरखौ ओरैबायदि मोजां नांदो जे नायनानै माने अहाया माने बिखेखय बे माने लकेसन आरो दा बे लकेसनखौ बहा लानाय जों अदालगुरियाव शुट खालामदोंमोन साननैसो अदालगुरिनि काहानिया अदालगुरियाव शुट जाबाय ओमफ्राय गामियाव बे अदालगुरि टाउननिफ्राय गामियाव थाङो सल'आवनो आरो ओमफ्राय गामिनि सिनफोरखौ जोङो सेंखार होननाय डिमाकुसि खाथियाव सेंखार गामियाव लानाय जादों आरो डिमाकुसियावबो एसे लानाय जादों बिनि अनगायैबो सल'आ जिहेतु थाइलेण्ड हालागै मोनहैदों बेनिखाय थाइलेण्डआवबो शुट खालामनाय जादों चियांमाइआव थाइलेण्डआवबो शुट खालामहैदों थाइलेण्डआवबो शुट खालामदों औ खरसायाथ' गोबां जादों होनबा एसे जाबाय नाथाय बे काहानिया डिमान्ड खालामनाय सल'आ डिमान्ड खालामनाय हिसाबै जों खालामनाय जाबाय आरो नायनोबो मोजां जादों आरो सल'आथ' मोजांखा होननानै मानसिफ्रा नुदों आरो बुंदों बेनिखाय एसे एक्सट्रा खरस जानायाव जोंहा एसेबां प्रब्लेम गैया ओरैनो जिखिना खरसा नोंथांमोना माने खालामबाय बे खरसाखिना जे फैफिनगोन नामा फैफिनगोन होननानै आसा खालामो आं आसा खालामो फैफिनगोन नाथाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि नायदों दा माने बेबायदि जुदि माने रायजो राजाफ्रा अनसायोब्ला निश्चय माने जिखिना खरसा बेखिना फैफिनगोन आं आसा खालामो फैफिनबा मोजां होमबा मा जायो जोंहा नेक्स्ट फिल्मखौ आरो मोनसे फिल्म बानायनायाव जोङो गोसोआ दुंहाव जाखाङो आच्छा माने आथिखालावथ' माने बर' सिनेमाफ्रा माने जोबोद हाइ लेभेलनि जादों माने जोबोद थाखा खरसा खालामनानै माने जायफ्रा प्रडिउसार बिथांमोना माने बेखौ दिहुनदों नाथाय जों नुयो जे जोंनि गेजेराव माने बर' माने जे सिनेमा बे इन्डास्ट्रिखौ माने गोख्रों खालामनांगौबा आरो बे माने बेखौ फोथांना लाखिनोबा नोंथाङा बेनि सायाव माबाफोर माने बुंनो लुबैयो नामा बर' सावथुना मोजां बर' सावथुन जाहांदों दायो कुवालिटिनि सावथुन जाहांदों बे गोजोनथाव बाथ्रा नाथाय बेखौ इन्डास्ट्रि होनथावनाय दा जाथ'वाखै मानोना जोंहा गोबां प्रब्लेम दोङो गोबां प्रब्लेमनि गेजेरजोंनो सावथुन बनायग्राफोरा बनायगासिनो नायग्राफोराबो नायगासिनो नाथाय सरकारनि सापर्ट नांगौ होननानै आं सानो जेरै दायो माबादिहै सावथुन बनायो बे गावबागाव माबाजों गावबागाव गोहोजों फान्ड रेज खालामनानै फैसा बुथुमनानै खालामो जुदि सरकारनिफ्राय बेबादि माबा नीति थानायमोनबा सिनेमा सावथुन बनायनायनि मोनसे नीति नियम थानायमोनबा फैसा होनायनि ग्रान्ट होनायनि नङाबा साबसिडाइज बेखौ माने बिखेखय बर' सिनेमानि थाखाय बिटिसि सरकारा इनिशिएटिभ लानो हायो आरो साबसिडाइज रेटआव ग्रान्ट होनो हायो नङाबा लन होनो हायो माने फ्रि इन्ट्रेस्ट फ्रि लन बिदिबो होनो हायो होननानै आं सानो आरो बिनि अनगायैबो बानायखांनानै माहा खिथिगोन बे मोनसे गोदोर प्रब्लेम आं जिथु नुबाय जोंनि फिल्मफोरा गामियाव मानोना जोंहा हल गैया तिरपाल सोंनानै बहाबा रायजोनि माबायाव अखा बांखा हाबाथाय खस्थ' जायो नंगौ ओमफ्राय खिथिग्राफ्रा आंखौ गोबाङानो फन खालामनानै बुङो आब' बोथोरा हामा दिनै जायाबो जानो हागौ दिनै जायाबा गाबोन खिथिनांगोन दे होननानै आरो जोंथ' होनखानांगोन नाथाय मानसिफोरा बिराद खस्थ' खालामनानै खिथियो आरो खस्थ' खालामनानै गिलुं अखा बांखा बार बेनिफ्राय बासि नायनो गोनां जादों जुदि बिटिसि सरकारा
माने आसाम सरकारावथ' बे डिमान्डा होगासिनो बेनि सिनेमा बानायग्राफोरा BTC सरकाराबो मोनसे स्पेशली बर' एरियाफोरनि थाखाय जायगा गामि गंनै गंथामनि गेजेराव मोनसे सिनेमा हल मिनि हल जुदि बनायना होयो बिदिबा खिथिग्राफोराबो सुबिदा जागोन नायग्राफोरा सुबिदा जागोन आरो बिनि गेजेरजों सिनेमा बनायग्राफोरा मोनसे बोलो मोनगोन जे बिथांमोननि सिनेमाखौ दायो मोजाङै खिथिनो हागोन आरो मानसिफ्रा नायनो हागोन होनना आरो बे जाबाय अखा बांखानिफ्राय बासिनायनि मोनसे लामा बिनि अनगायैबो आरो मोनसे गेदेर खौरां बिराद खस्थ' खालामनानै क्वालिटिजों फिल्मफोरखौ बानायो नाथाय प्रजेक्टरफोरा क्वालिटिनि नङाबा हामा क्वालिटिनिबा स्क्रिनफोरा मैलाबा पर्दाफोरा मैलाबा पर्दा गिजि पर्दाफोराव माब्लाबा खिथिनाय नुनो मोनो थ' बेफोर प्रब्लेमा थानाय नङा आरो बै जिथु क्वालिटि जि गोसो गोरबो होनानै बानायग्राफोरा बनायो बे क्वालिटिखौ नायग्राफोरा नुनो मोनगोन आरो बायजोआव नायनाय आरो हलाव नायनाय भास्ट डिफरेन्स दोङो साउन्ड क्वालिटिया हामा जायो पर्दाफोरा मैला जायो पर्दाफोरा सुथेनाय जायो आरो प्रजेक्टरफोरा रोंग्रा गासैबो रोङा माबादि बहायनांगौ थ' दायो मा जायो पिक्चारा खावसे पर्दायाव गोलैदों खावसे बाहेरावबो गोलैयो दा बेफोर प्रब्लेमा थानाय नङा आरो जुदि मिनि हल जायो दा बे समाव बर'नि सासे मुंदांखा जोङो बयबो मिथिगौ रजनी बसुमतारीया BTC सरकार बिथांमोनखौ खावलायदों जे जोंनि बर' गामि जेराव माने एसे सुबुं अनजिमा माने गोबां दङ बा एसे टाउन बा एसे माने सक गिदिर बेफोराव जाहाथे मिनि सिनेमा हल बनायोब्ला जोंनि बर'नि जि सावथुन बियो माने सावथुननि जि माने खामानि बियो माने जोबोद माने जौगागोन आरो बर'नि जि एक्टर एक्ट्रिस जायफ्रा राइटार लिरो स्क्रिप्ट लिरो जायफ्रा प्रडिउसार जायफ्रा माने बे खामानियाव मुखुब जाना दङ बिथांमोना हयथ' निस्सय माने जोबोद जौगालांनो हागोन होननानै बा हिन्दी फिल्म इंलिश फिल्म बा गुबुन गुबुन रावनि फिल्मफोर बायदि जोंनि बर' फिल्माबो बेबायदि जौगालांनो हागोन होननानै जों साननो हायो आच्छा आब' बे जोलै सावथुननि गाहाय फावखुंगुरिफ्रा बेयाव माने माबायदि रल लादों आरो बिथांमोना माबायदि खामानि मावदों बेनि सायाव एसे फोरमायगोन नामा जोंनि सावथुनाव गोबां केरेक्टार दङ आरो बिनि गुबुन गुबुन फाव लाग्राफोरा फाव लादों बिनि गेजेराव सिमां सैनारि मेन एक्टर नामा मेन एक्टर होनजायो बिनि रलानो लावसिन आरो आंबो फाव लादों ओमफ्राय बे आं बिमा जादों आरो सिमाङा आंनि केरेक्टारनि फिसाला जादों आरो ओमफ्राय पेन्जि ब्रह्म रमिलासरी ब्रह्म बर' बिथाङा गुवाहाटीयाव साख्रि मावो आरो बिथाङा सांबान्दानि नाथाय हाबा जाबोदों गरेस्वरावनो नोंथांमोननि जायगायाव ओमफ्राय बिथाङा बिराद मोजां रल लादों आरो बिराद मोजां एक्टिं खालामदों बेयो आरो बिनि अनगायैबो सान्ति बसुमतारी सार माबानि लांहिननि बिथाङा खालामदों आरो फुलमति सासे मादै बिथाङा खालामदों जेफ्रि दैमारि बिथाङाबो मोनसे रल लादों आरो बे रल लानायनि अनगायैबो आं बुंनो नागिरदों जे जायफ्रा क्रू मेम्बार टेकनिशियान्स बिथांमोना बिराद मोजां हाबा मावदों केमेरामेना सोरमोन सुरुज डेका बिथाङाबो बेनिनो गरेस्वरनि बिथाङा बर'आनो बर' गुस्लायनाय गावखौ बर' होननानै लायो दायो गोजोनथाव बाथ्रा आरो बिथाङा बिराद मोजां हाबा मावदों यां सासे डायनामिक केमेरामेन खोब मोजां हाबा मावदों आरो बिथांजों हेफाजाब होनायाव दोङो सासे भदा खेरखेतारिया गावनो केमेरामेन मोजां केमेरामेन नाथाय जोंनि फिल्माव बे सथंहै केमेरा खालामाखै बिथाङा सुरुज डेकाखौ हेफाजाब होदोंमोन आच्छा दिनै जोङो माने गोबां मुखुब समनि गेजेरावबो आब' रजनी बसुमतारीखौ लोगो मोनबाय बिथाङा बाक्सा जिल्लानि गरेस्वराव फैदों आरो बेनिफ्राय बिथाङा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव मोनसे हाबाफारि दङ बेवहाय माने बेवहाय बाहागो लायगोन आलासि हिसाबै आरो आब'आ सोरजों फैखो बेसिम
पुर्ण मोसाहारि पुर्ण मोसाहारिया जोंखौ अननानै लाबोबाय साबायखर नोंथांखौ साबायखर लाबोनायनि आरो बे गरेस्वरनिखा बिथाङाबो ओमफ्राय जों जेबो आं बुंबाय एसएन निउज नि हांगामा नार्जारिखौ लोगो हमगोन गरेस्वराव होननायाव बिथाङा बिराद फुर्ति बुंबाय आंबो लोगो हमगोन बिथांखौ साबायखर नोंथांमोनखौबो गोबां बेसेन गोनां समखौ आब' बिथां राजनि बसुमतारिया जोंनो होनायनि थाखाय बिथांनो बे समाव आङो एसएम निउसनिफ्राय बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो लोगोसे आंजों लोगोसे दिनै केमेरा पार्सन हिसाबै दङ बिथां सुरेन नार्जारी बिथाङानो जाबाय सुरेन नार्जारी बिथांनि न'आ बाक्सा जिल्ला गरेस्वरावनो